जेसेबा अखा दैबाना जाजोब्बाय अखा जेसेबो ना नायनो थांग्राफोरा मोजांथार मोनदों ना बिराद मोजां मोजांखा नाया नै ओइ नै खांदो बारदेव ना गुसेंग्रायाव ना खानायखौ इयाव लानानै बिरहोफैबाय थाना बाल' लांगोनलै बाल'दोलै बाल'बाबो नोंथाङा मानो हमफैदो इयावलाय मानो हमफैदो बेसारे गरबि Walang ganyan din sa hindi. Wala. Koin bagi habat to kalau jangan masing. Ya. Koi ket ni semua jangan dong. Ah, mana bo. Itu orang kamu jalan di mana tu?